हाग्रामा महिलारिया सनितपुरनि बर'फोरखौ बिदेशी होननानै बुंदोंमोन। बे बाथ्राया दासिमबो जोंनि गोसोआव अर खामो। CPF दोलोनि आथिखालनि जि दैदेनगिरिफोर हाग्रामा महिलारिखौ लानानै जाय मानसिया जोंखौ गनायाखै, जाय मानसिया जोंखौ बिदेशी बुंबाय, जाय मानसिया जोंखौ माने बिदेशी नागरिक नङा होननानै बुंबाय, इभेन माने फरेनार होनना बुंनाया जोंनि थाखाय लाजिथाव। जाय ओनसोलनि सुबुंफोरखौ बिदेशी बुंदोंमोन, बे ओनसोलाव भट बिफैनाया साननो गोनां बाथ्रा। बे बाथ्राखौ बुंदों गोदानै बिटिआरआव हाबनाय गहपुर हालामनि सासे सांग्रां थागिबिया। गोबाव सम बिटिआरनि बायजोआव थानांनानै रायजो जानाय बर'फोरनि गोसोनि सानस्रिखौ नोंथांमोनहा बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों खोनासंदो। CPF दोलोनि आथिखालनि जि दैदेनगिरिफोर हाग्रामा महिलारिखौ लानानै बै समनि जेसेबां दैदेनगिरिफोर दंमोन, आन्दलनजों फैनाय बर'नि समाजखौ बुजिनाय, जोंनि ओनसोलनि जेंना जेंगोनाखौ बुजिनाय, नाथाय खुंथायनि उनाव 17 बोसोर खुंथायनि उनाव जोंनि जेंना जेंगोनानि फारसे जों बारा गोसो होनायखौ नुवाखै। जोङो बुंनांगोन जे बै समाव फरेस्ट राइट एक्ट जे समाव 2006 नि उनाव जे मोनसे आन्दलन जाबाय, जोंनियावबो 2009निफ्राय जों आन्दलन जादों। बे समाव आङो दुलाराय बर' फरायसा आफाद गोथावजों सनितपुर जिल्लानि आफादगिरिमोन। जोङो जादों बेवहाय जोंनि बै समनि आथिखालनि BPFनि मन्थ्रिफ्रा फरेस्ट मिनिस्टारमोन, पान्चायत मिनिस्टार जोंनिनो मानसिमोन, BPF दोलोनिनोमोन। जोङो नाथाय बै समाव जोंनि नैबेफोर जेंनाखौ सुस्रांनो थाखाय आगानसेबो आवगायो। जाय मानसिया जोंखौ गनायाखै, जाय मानसिया जोंखौ बिदेशी बुंबाय, जाय मानसिया जोंखौ माने बिदेशी नागरिक नङा होननानै बुंबाय, इभेन माने फरेनार होनना बुंनाया जोंनि थाखाय लाजिथाव। बारे बारे बुंसेयावबो जोंनि बाथ्राखौ खोनासङै एंगारनाय, नासयनाय बाथ्राखौ जों नुदों आरो बेखौ लानानै जों गोबां दुखुबो नांदोंमोन। बै समाव जों बारे बारे लुबैदोंमोन जे जिहेतु खुंथायजों आसाम सरकारजों लोब्बा थानाय सरकार दङमोन बा जोंनि BPF दोलोआ दंमोन। बै समाव नाथाय दुखुनांथावै हाग्रामा महिलारिनि जों आगानसेबो नुफैयाखै। बै समनि माखासे मन्थ्रिफोरनि जों आगानसेबो नुफैयासै। जोंनि ओनसोलनि न' सावजानाय रायजो राजाखौ फंसेबो खबर लाफैयासै। लोगोसे रिलिफ होनांगौ मोनजायै मेडिकेल जेंनाफोरनि सायाव फंसे बाथ्रा बुंनायखौ जों नुवासै, आवगायबोयासै। आरो बेनिखायनो आं गिनाय दङ इयुनाव बिथांमोना फैफिननानै फिन जोंनि जेंना जेंगोनानि सायाव माबायदि होगोन। मानोना बिटिआरनि जि मोनसे सुक्ति, सिमा बारायनायनि सुक्ति, सिमा बारायनायनि जि मोनसे खामानि मावनांगौ दंबावो, बे आबुं जायाखै। जे जोंनि रायजो राजाफ्रा बेफोर गासै बिथिंखौ नोजोर होनानै डिसिसन लानायनि गोनांथि दङ। मानोना जोङो बिटिआरआव दिनै हाबनो मोनबाय आरो जोंहा मावनांगौ दंबावो। बे समाव जोङो गोरोन्थि लामा लायोबा, गोरोन्थि डिसिसन लायोबा जोङो जेंनाफ्रा जेंनायै थालांगोन। आंहा एसे सन्देह दङ। हाग्रामा महिलारिया बिटिआर गोरोबथाखौ माब्लाबाबो गनायाखै। बिटिआरनि बायजोनि बर' गामिफोरखौ हाबगोन होननानैबो सानाखैमोन, हाबनांगौ होननानैबो फंसेबो बाथ्रा बुंफेराखै। दिनै प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकार आरो दुलाराय बर' फरायसानि नाजानायाव गिबि खेबनि थाखाय गहपुरनि माखासे ओनसोलफोरा बिटिआरआव हाबबाय। बेनिखायनो रायजो राजाफोरनि थाखाय जाय दोलोआ खामानि मावदों बिथांमोनहा भट मोननांगौ आरो गहपुर ओनसोलनि थालांनाय गामिफोरखौ सोसननो जाय बिथांमोनहा खामानि मावगोन बिथांमोनखौ देरहाहोनांगौ। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों गोदानै बिटिआरआव हाबनाय गहपुर हालामनि सासे सांग्रां थागिबिया। समाज सिबियारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों गोबां बोसोर नांथाबनानै हारिनि थाखाय खामानि मावबोनाय। बे समाव जोङो गहपुर हालामनि रायजो राजा बिथांमोना बिटिआर ओनसोलाव हाबनानै गिबि खेबनि थाखाय बिथांमोना भट होनो मोनसिगोन आरो बिनि मैया बे बिटिआर ओनसोलनि गहपुराव हाबनायनि जे धोनस्रि बियाब, बे धोनस्रि बियाबाव बिथांमोना जि केन्डिडेटआबो फोसावजाबाय। दा बे बेलायाव माखासे बाथ्राखौ लानानै जोङो बिथांजों जों सावरायगोन। गिबियावनो नोंथांखौ जोंनि बड'लेण्ड रादाबाव बरायग्रोबाय। खुलुमबाय, आंनिफ्राय बरायसाबाय। नोंथांमोननि बे गहपुर हालामाव गिबि खेबनि थाखाय बिसायख'थिनि खोथाया ओंखारबाय थादों, जाबायबो। आरो मैया जे नोंथांमोननि जिखिनि बियाब, धोनस्रि बियाब, बेवहाय बिजाथिफोर फसंबाय। बे बेलायाव नोंथाङा साबायखर थाबाय गिबियावनो बड'लेण्ड रादाबनिसिम। आरो गिबियावनो आङो साबायखर बावगोन जे बिटिआरनि चिफ
प्रमद बर' बिथां लोगोसे BPF-नि दोलो आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथां सानैबो जोंनि धोनस्रि बियाबनि थाखाय बिजाथिखौ फोसावबाय आरो बिथांमोन सानैखौबो आंनि गोसो गोरबोजों आं गिबियाव गनायना लाबाय आरो आसा खालामो ओनसोलनि थासारि ओनसोलनि जौगानाय रायजो राजाफोरनि लुबैनाय रायजो राजाफोरनि मिजिं आरो गहपुरनि जि मोनसे जारिमिनारि जि मोनसे बिहोमा दङ रायजो राजाफोरनि बड'लेण्ड सोरजिनायाव BTR सोरजिनायाव BTC सोरजिनायाव बै सुबुंफोरनि आबेग लुबैनाय हास्थायनायखौ नोजोर होनानै बिथांमोना राजखान्थिखौ खालामगोन आं बेखौ गिबियावनो मिजिंथिहोबाय। गिबियावनो नोंथांखौ आं नैबे सोंथिखौ खालामनो लुबैगोन जिहेतु नोंथाङा सासे गहपुर हालामनिनो थागिबि सुबुं आरो लोगोसेनो नोंथाङा गोबाव बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादजों खामानि मावबोबाय बे ओनसोलनिनो नोंथाङा सासे सानसुमै हिसाबै नैबे जिखिनि राजखान्थिनि जि बारहावाया सोलिगासिनो दा बेवहाय जोङो नुनो मोनदों UPPL आरो BPF-नि खोथाफोरा ओंखारबाय थादों बा गोबाङानो गोबां बेवहाय नोंथांमोननि ओनसोलाव BPF-नि दैदेनगिरिफोर आरो UPPL-नि दैदेनगिरिफोरा फैगासिनो दङ दा बे बेलायाव BPF-नि आरो UPPL-नि दोहौआ माबायदि नोंथांमोना? थारैनो बुंनांगौब्ला जिहेतु मोनसे गणतन्त्र हादोरनि सिस्टेम बायदियै जिहेतु जोंनाव गिबि खेबनि थाखाय गहपुराव एबार धोनस्रि बियाबजों बुजाबफानानै जोंनि माखासे सुबुंफोरा गासैबो नङा 25% जि भटार्सफोर प्राय 22,000 सुबुंफोरा भटार्सफोरा दिनै भट होगोन आरो बेखौ लानानै मोन्नैबो दोलोआ जोंनियाव गावनि हानाय बायदि गोख्रोङै खामानि मावनो नाजादों। अदेबानि आं जि नुदों गहपुरनि रायजो राजाफोरा जिहेतु गोबाव सम BTR-नि BTC-नि आन्दोलनाव नांथाबदों आरो गोबां जेंनाजों जुजिनो गोनां जादों 533सा सुबुंफोरा मुंख्लं जादों गोबां न' बां सावजादों आरो गोबां जुजिनायनि गेजेरजों मोननै एकर्ड जालांबाय BSC एकर्ड BTC एकर्ड मोननैयावबो गहपुर ओनसोलनि रायजो राजाफ्रा थालांनो गोनां जाबाय गोबां जुजिनानै दिनै आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनि नाजानाय दानि BTC-नि चिफ प्रमद बर' बिथांनि नाजानाय NDFB-नि बिग्रायारि बिथांमोननि नाजानाय रन्जननिबो बिहोमा दङ UPPL-नि नाजानाय गासैनिबो जथायै जि मोनसे नाजानायनि गेजेरजों जि सुक्ति जाबाय आरो बे सुक्तियाव गिबि खेबाव थालांदोंमोन नाथाय आथिखालनि जि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो BTC-नि चिफ जोंनि प्रमद बर' बिथाङा जि इनिशिएटिभ लाबाय बेवहाय आसाम सरकार भारत सरकारनि खुंथायगिरिफोरनिबो बिहोमा दङ बिथांमोननि नाजानायाव दिनै जोङो गिबि खेबनि थाखाय हाबसनजाबाय गासैबो नङाबाबो माखासे हाबबाय आरो जोंहा आसा दङ फैबाय थानाय समाव गासैबो हाबजोबगोन आरो बे हाबनायनि लामायाव मोनसे प्रसेसा सोलिगासिनो दङ बिनि थाखायनो आङो सानदों जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोन्नैबो हान्जायाव सुबुंफ्रा दङब्लाबो नाथाय जि हान्जाया जोंनि ओनसोलखौ सोसनदों जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय आबेगफोरखौ नोजोर होनानै जाय खामानि मावदों बिथांमोना भट मोननांगौ आरो बिथांमोनखौ देरहाहोनानै इयुननि जोंनि थाबोनाय गहपुर ओनसोलनि गासिबो गामिया हाबगोन बायदि जाय बिजाथिया खामानि मावगोन जाय दोलोआ खामानि मावगोन बिथांमोननो भटखौ होनानै फैबाय थानाय समाव गोजोननि थासारिखौ आरोबाव बांसिन खालामनांगौआव गोसो होनांगौ आरो बिथांमोनखौ नोजोर होनानै जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा गावनि बिसायख'थियाव बाहागो लानांगौ आं बेखौ मिजिंथियो। जिहेतु गहपुर हिसाबै जि नोंथाङा दहाय एसे आवगायाव बुंबाय जे BSC एकर्ड जालांबाय BTC एकर्ड जालांबाय दा BTR एकर्ड जाबाय दा बे BTC समावहाय 17 बोसोर जोंनि बर'निनो दैदेनगिरि मैखोम दैदेनगिरि माने हाग्रामा महिलारि बिथाङा 17 बोसोर सरकार सासन खालामबोबाय बे समावहाय BPF हान्जाया नोंथांमोननि बे ओनसोलाव माबायदियै बिहोमानि बा जौगानायनि खामानि मावनायनि खोथा बाथ्रा बुंनानै आरो बेसेबां जाफुंसार होनो हाखो? बुंनांगौबाथ' BPF दोलोनि आथिखालनि जि दैदेनगिरिफोर हाग्रामा महिलारिखौ लानानै बै समनि जेसेबां दैदेनगिरिफोर दंमोन आन्दलनजों फैनाय बर'नि समाजखौ बुजिनाय जोंनि ओनसोलनि जेंना जेंगोनाखौ बुजिनाय नाथाय
खुंथायनि उनाव 17 बोसोर खुंथायनि उनाव जोंनि जेंना जेंगोनानि फारसे जों बारा गोसो होनायखौ नुवाखै जोङो जेब्ला जों रायखांनांगोन जिहेतु नोंथाङा सोंबाय सोंथिखौ सोंबाय जे जोङो जेब्ला गहपुर ओनसोलनि मानसिफ्रा नट गहपुरल' नङा सनितपुर जिल्लानि बोखावजायै बे सनितपुर जिल्ला दानि बिश्वनाथ बातासिपुर गहपुर बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा FRC फरेस्ट राइट एक्ट बेनि थाखाय गोबां जुजिदों गुबुन फारसे नर्थ धेकियाजुलि बातासि बिश्वनाथ सारायालि सतियानि बर'फोरा पन्चायती राजावबो हाबाखै पन्चायती राजावबो भट होनो मोनाखै गोबां जेंना दङमोन नाथाय जोङो बुंनांगोन जे बै समाव फरेस्ट राइट एक्ट जे समाव 2006 नि उनाव जे मोनसे आन्दोलन जाबाय जोंनियावबो 2009 निफ्राय जों आन्दोलन जादों बे समाव आंनो दुलाराय बर' फरायसा आफाद बोखावजायै सनितपुर जिल्लानि आफादगिरिमोन जोङो जादों बेवहाय जोंनि बै समनि आथिखालनि BPF नि मन्थ्रिफ्रा फरेस्ट मिनिस्टारमोन पन्चायत मिनिस्टार जोंनिनो मानसिमोन BPF दोलोनिनोमोन जोङो नाथाय बै समाव जोंनि नैबेफोर जेंनाखौ सुस्रांनो थाखाय आगानसेबो आवगायै दुखु गोनाङै जोङो बारे बारे बुंसेयावबो जोंनि बाथ्राखौ खोनासङै एंगारनाय नासयनाय बाथ्राखौ जों नुदों आरो बेखौ लानानै जों गोबां दुखुबो नांदोंमोन आरो आथिखालनि जि बिश्वनाथ जिल्लायाव जि मोनसे जाथाय जादोंमोन दाङाबाजि बै समाव जोंनि ओनसोलनि गोबां बिश्वनाथनि गोबां बर' रायजो राजाफोरनि गामिफ्रा नस्थ' जादों बै समाव जों बारे बारे लुबैदोंमोन जे जिहेतु खुंथायजों आसाम सरकारजों लोब्बा थानाय सरकार दङमोन बा जोंनि BPF दोलोआ दङमोन बै समाव नाथाय दुखुनांथावै हाग्रा महिलानि जों आगानसेबो नुफैयाखिसै बै समनि माखासे मन्थ्रिफोरनि जों आगानसेबो नुफैयासै जोंनि ओनसोलनि न' सावजानाय रायजो राजाखौ फंसेबो खबर लाफैयासै लोगोसे रिलिफ होनांगौ मोनजायै मेडिकेल जेंनाफोरनि सायाव फंसे बाथ्रा बुंनायखौ जों नुवासै आवगायबोआसै नाथाय आथिखालनि जि BTR नि चिफ प्रमद बर' बिथाङा बै समाव राजखान्थियाव गैयामोन दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिमोन बिथाङा सान हर दान मोनसे बिश्वनाथ जिल्लानि गेस्ट हाउसाव थानानै बै ओनसोलनि रायजो राजाफोरखौ न्याय होनो थाखाय गोजोन थासारि लाबोनो नांथाबदोंमोन स' दिनै बिथांमोना जोंनि ओनसोलाव हाबनायनि उनाव फैनानै जि इलेक्सननि केम्पेइन खालामफैदों आङो बहाय जोबोद माने साननो गोनां जादों जे जाय ओनसोलखौ बिथांमोना कुनु मोनसे इम्पर्टेन्ट होआखैमोन गोनांथि दङ होनना सानो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बिथांमोना नोजोर होनो नाजायाखैमोन जोंनि आबेग अनुबोधि डिमान्डफोर बेनि सायाव बिथांमोना खेरायाखैमोन दिनै बिथांमोना भट बिफैदों न' डाउट डेम'क्रेटिक हिसाबै गणतन्त्र हिसाबै बिथांमोना राइट दं नाथाय बै बाथ्राफोरखौ गोसोखांनाया बिथांमोना मोजां आरो बेनिखायनो आं गिनाय दङ इयुनाव बिथांमोना फैफिननानै फिन जोंनि जेंना जेंगोनानि सायाव माबायदि होगोन मानोना BTR नि दिनैनि जि मोनसे सुक्ति सिमा बारायनायनि सुक्ति सिमा बारायनायनि जि मोनसे खामानि मावनांगौ दंबावो बे आबुं जायाखै बिथांमोननाव बेफोरनि सायाव जोङो बारा पलिसि दांनो मोनाखै बेनिखायनो आङो बुंनो सानो जे जोंनि रायजो राजाफ्रा बेफोर गासै बिथिंखौ नोजोर होनानै डिसिसन लानायनि गोनांथि दङ मानोना जोङो BTR आव दिनै हाबनो मोनबाय आरो जोंहा मावनांगौ दंबावो बे समाव जोङो गोरोन्थि लामा लायोबा गोरोन्थि डिसिसन लायोबा जोंनि जेंनाफ्रा जेंनायैनो थालांगोन आंहा एसे सन्देह दङ जे बिथांमोना बेसेबां गोसो होनानै जोंनि ओनसोलनि जेंनाखौ मावफुंनो नाजादों नोंथांमोननि बे ओनसोलाव बावैसो सिगाङाव साननैसो सिगाङाव हाग्रामा महिलारि बिथाङा फैनानै गहपुर ओनसोलनि रायजो राजाफोरनि जेंनाखौ सुस्रांनानै होनायनि खोथाखौ बुंदों आरो बेवहाय गहपुर रायजो राजाफ्रा गोबांथार मोजां मोनदों आरो बिथांनि मेल मिटिङाव गोबांथार मानसिबो नुनो मोनदों बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन बेयो मोनसे राजखान्थि सोंथि अब्लाबो जिहेतु नोंथाङा सोंबाय थारैनो राजखान्थि दोलो हिसाबै आरो डेम'क्रेटिक हिसाबै बिथांमोना फैदों नाथाय दुखुनांथावा बेसो जे बिथाङा जोंनि जि BTR नि सुक्ति गोदानै 2020 आव जानाय जि BTR सुक्ति बे सुक्तिखौ बिथाङा मालाबाबो गनायाखैमोन अदेबानि बिथाङा बिथांनि माखासे दोलोफ्रा केस होनाय जाया होननाय
बायदिसिना रोखोमनि बाथ्राफोरजों बुंबाय थादोंमोन दिनै बिथांमोना बेबायदियाव बिनि उनाव बिटिआरआ हाबबाय बिथाङा मावनो हायै खामानिखौ मावना देखायबाय आरो बेफोरखौ नोजोर होनानै बिथाङा साननांगौ जे जाय जायगाखौ बिथाङा कुनु दिन हाबगोन होननानै सानाखैमोन आरो हाबनांगौ होननानै फंसे बाथ्रा बुंफायाखै इभेन आंहा मोनसे गोसोआव दङ बिथाङा 2010 सनाव 2010 मायथाइयाव जोंनि ओनसोलनि मानसिफोरखौ सनितपुरनि मानसिफोरखौ बिथाङा बिदेशि बुंदों दासिमबो जोंनि गोसोआव अर खामो बेफोरो स' बिदेशि बुंजानाय नैबे जायगानि रायजो राजाखौ दिनै बिथाङा फैनानै भट बिफैनाया मोनसे साननो गोनां बाथ्रा बेनिखायनो आं सानदों नो डाउट बिथांनिबो दोलोनि मानसि दङ जाय बिथांनि दोलोनि माखासे मानसिफ्रा मावदों जोंनि ओनसोलनि माखासे बिथांनि खामानि मावनाय मानसिया बैफोर बाथ्राखौसो नोजोर होनांगौ जाय मानसिया जोंखौ गनायाखै जाय मानसिया जोंखौ बिदेशि बुंबाय जाय मानसिया जोंखौ माने बिदेशि नागरिक नङा होननानै बुंबाय इभेन माने फरेनार होनना बुंनाया जोंनि थाखाय बिराद लाजिथाव स' बेफोरबायदि मानसिखौ बरायनानै बेफोरबायदि मानसिनि थाखाय भट बिनाया दुखुनांथाव गोबांथार सानसुमै बर'फोरनि गेजेराव गोबांथार सानसुमै मेलेमजिबि बिथांमोना बुंसोगारनायखौ जों नुनो मोनो आरो नै सिगां दान मोनसे सिगाङाव बे खोथाया ओंखारबाय थादोंमोन जे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसेनो बर' थुनलाइ आफाद आरो 18था आफादा जयै सावरायनानै बर'नि जिखिनि राजखान्थि दोलो इउपिपि आरो बिपिएफ बे मोननै दोलोखौ खौसेथि जानानै नैबे जागोन जे बिसायख'थि बे बिसायख'थिखौ जयै गेलेनांगौनि खोथा बुंबाय थादोंमोन नाथाय नैबे समाव जोङो सावरायनायखौ दोनथ'नो गोनां जादों जायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंदों जे हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय जेबो जोङो दिनैसिम रेसपन्स मोननाय जायाखै दा बे बेलायाव नोंथाङाबो सासे दुलाराय बर' फरायसा आफादजों गोबांथार खामानि मावबोबाय आरो नोंथांखौ जोङो सासे ओनसोलनिनो सानसुमै होननानै जों मिथिनानै मोनो दा बे बेलायाव नोंथाङा मा बुङो थारैनो जि खौसेथिनि जि नाजानायमोन दुलाराय बर' फरायसा आफाद आथिखालनि आफादगिरि मानदों दिपन बर' बिथाङा जोबोद नाजादोंमोन बर' थुनलाइ आफादनि बर' हारिमु बर' जेसेबां माहारियारि आफादफोर दङ बिथांमोना नाजादोंमोन थांखिया जाहैबाय जोंनि गेजेराव खौसे फैनांगौ जातीयताबाद राजखान्थिखौ रिजनेल जि पलिटिक्स बेखौ गोख्रों खालामफिननांगौ मानोना नेसनेलिज्म जि मोनसे पलिटिक्सआ जोंनि ओनसोलखौ बे बिटिआर ओनसोलखौ मन'नो थांगासिनो दङ आरो बिथांमोना खुंथाय फैनाय लोगो लोगो जोंनि माहारियारि बाद जोंनि हारिनि मावनो गोनां खामानिफ्रा इम्पर्टेन्ट फैनाय नङा बिनि देख देख फोरमानफ्राय मिसिं अट'नमास काउन्सिल कार्बि अट'नमास काउन्सिल बेफोराव जों नुनो मोनो डिमा हासाव राभा अट'नमास काउन्सिल बेफोराव जों नुबोगासिनो दङ राष्ट्रीय दलफ्रा फैनायनि उनाव माबायदि हालोद जायो रिजनेल जेंनाफोरा स' बेखौ नोजोर होनानै जि थांखि माने नाजादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर'नि माहारियाबो जोबोद मोजां जादोंमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्रा आंबो नुदों जे बे खौसेथिनि जि नाजानाय बेयो फेलें जाबाय जायखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दोनथ'बाय होनना बुंदों जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा अब्लाबो फैबाय थानाय समाव बर'नि माहारियारि बाद बर'फोरनि थांना थानायनि जि माखासे फर्मुलाफोर जाति हिसाबै जौगानांगौनि थाखाय राजखान्थिनि उनावबो बिथांमोना सिन्था खालामफिननानै खौसे जानांगौ आं सानो आंनिफ्राय आं बुङो जातीयताबादा जोंहा थांना थानांगौ राजखान्थिया जाहैबाय जातीयताबादनि मोनसे बाहागो राजखान्थिखौ नागारनानै हारिया जौगाया बेनिखायनो आं सानदों मोननैबो हान्जाया गासै बाथ्राखौ दोनथ'नानै जाफिनगोन आं आसाबादि आङो मा जागोन